आखथाराया सोर आरो आखथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों? आखथाराया सोर आरो आखथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों? आखथाराया सोर आरो आखथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों? रैखाथि होनानै अरायबो बे आफादनि फरायसा फरायसुलि दैदेनगिरिफोरा गावखौ त्याग खालामनानै हारिखौ बासायग्रा मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद। बे बर' फरायसा आफादखौ दिनै फाग्ला होननानै बुंनाया सोंखारिथावना। आखथाराया सोर आरो आखथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों? जों बुंनो नागिराखै आखथाराहा बुंनो मोन्थाय गैया होननानै। बुंनो हायो, सोरखौबा बेक्तिगत भाबै एटेक खालामनो हायो, खिन्थु आफादखौ बर' माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफादखौ सोंखारिनाया सहायनो हायै मोनसे बाथ्रा जानानै फैदों। आरो बिनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारिया खौसे जानानै हाग्रामानिफ्राय फिननायखौ जों मोननो लुबैयो आरो बेखौ जों लुबैनांगोन आरो बेखौ जों बिनांगोन। आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावबाय।